खुलुमबाय स्टुडिय' दं आङो राकेश रामसियारि बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि थाखाय मोनसे गिदिर खहा फिन आरोबाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि गोख्रों दैदेनगिरिया दोलो नागारनानै बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों थारैनो मख'नांगोन जे मा जादों बीपीएफ राजखान्थि हान्जाया मा जाहोनाव लिडारफोरा बे समाव दैदेनगिरिफोरा मिरुनि दैदेनगिरिफोरा सानफा एफा दोलो सोलायबाय थानाय बे सोलायबाय थानायखौ नुनो मोनदों नोंथांमोना नुनो मोनदोंमोन सिगांनि सानाव गोबां बीपीएफनि गागि दैदेनगिरिफोरा जाय गिदिर हेवी वाइटनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा बीपीएफ नागारनानै यूपीपीएलआव जगदान जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरोबाव थिग बेबायदिनो मिरुनि सासे दैदेनगिरि बै दैदेनगिरिया बे समाव बीपीएफ नागारनानै यूपीपीएल फारसे जगदान जाबाय थारैनो बीपीएफ राजखान्थि हान्जानि जे बिथांमोननि जे दोलो बे दोलोआ गुनजेर अरबाय जायनि थाखायनो बे समाव बीपीएफ नागारनानै यूपीपीएल फारसे जगदान होनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों मिरु आइजो लाइमोन गांखंनि भाइस प्रेसिडेन्ट थामहिनबा लोगो आफादगिरि बिथां तुलसा देबिया यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ नागारनानै बीपीएफ खौ जोगारनानै बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय बे समाव भेरगाव बियाबनि सिङाव थानाय सुक्लायाव दिनै मोनसे गिदिरथार जयनिं हाबाफारि जादों आरो बे हाबाफारियावनो मिरु आइजो लाइमोन गांखं बीपीएफ नि लोगो आफादगिरि तुलसा देबिया यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय आरो जगदान जानानै बिथाङा बुंथिदों जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जायाव आं जागायनायनिफ्रायनो बीपीएफआव दङ 16 बोसोर आं बीपीएफ राजखान्थि हान्जायाव गोबां खामानि मावबाय बीपीएफ राजखान्थि हान्जानि थाखाय आं खामानि मावबाय नाथाय बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जायाव थानानै बे ओनसोलनि थाखाय जौगाखांनि थाखाय आं खामानि मावनो हायाखै आरो बे समाव समजों लोगोसे बोथोरजों लोगोसे बे समाव जौगाथायनि बिथिंखौ नायनानै सुक्लाय सेरफांनि गोबां रायजो राजाफोरनि साननाय हनायफोरखौ आरो बिथांमोननि लुबैनायखौ मावफुंनो थाखाय आं बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय होननानै बुंथिदों बिथां तुलसा रानी बा तुलसा देबी बिथाङा आरो बिथांजों लोगोसे सा 12 मिरुनि केबिनेटआव थानाय थामहिनबा बे समाव पर्टफलिय' मेम्बार बिथांमोनाबो बे समाव यूपीपीएल फारसे दिनै जगदान जादों थारैनो मख'नांगोन जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया गावसोरनि दैदेनगिरिफोरखौ हमथाना लाखिनो हायाखै 5 बोसोर बे समाव अपोजिशनाव थानायनिफ्राय बे समाव फेलें जादों बिथांमोना जायनि थाखायनो बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ नागारनानै यूपीपीएल फारसे जगदान जानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ नुनो मोनदों बे समाव मिरुनि जे तुलसा देबीनि जे जगदान जानाय खौरां बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव होबाय गोजोन्थों परिवर्तन बुलिए भाबि লৈছো মই জন্ম লগ্নৰ পৰা 2006 চনৰ পৰা বিপিএফ দলত আছিলো যেহেতু সময় বহুত কথা কয় সময় পৰিৱৰ্তনশীল সময়ৰ লগত মিলি চলিবলৈ আৰু এই সুক্লাই অঞ্চলৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত यूपीपीएल দলৰ হাত মজবুত কৰাৰ কাৰণে এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে মই আজি यूपीपीएल দলত যোগদান কৰিলো ধন্যবাদ বিপিএফৰ আপুনি সিডব্লিউসি এগৰাকী দায়িত্বশীল মহিলা নিশ্চয় আছিলো কৰিছিলো কিবা দলটোৰ প্ৰতি তেনেকুৱা বিশেষ ক'বলগীয়া নাই সময় বহুত কথা কৈ যায় সময়ৰ লগত আজি পৰিৱৰ্তন হ'বলৈ মই বাধ্য হৈছো এইখন সমষ্টিৰ উন্নয়নৰ কাৰণে এই সুক্লাই অঞ্চলৰ বিভিন্ন ৰৈ থকা কামবিলাক ৰাইজৰ উন্নয়নৰ কাৰণে আজি যেহেতু আমি সমাজ সেৱক এজনী সমাজ সেৱিকা হিচাপে কাম কৰি আহিছিলো গতিকে সেই কাৰণে মই यूपीपीएल দলত জয়েন কৰিলো মই 16 বছৰে আছিলো বিপিএফত গতিকে আজি মই সম্পূৰ্ণভাৱে কাৰো ইয়াত প্ৰেছাৰ নহয় মই স্বইচ্ছাৰে নিজৰ মনেৰে সুস্থ মগজেৰে আজি মই यूपीपीएल দলত যোগদান কৰিলো ধন্যবাদ কিমানজন আপোনাৰ নেতৃত্বত যোগদান কৰিছে আজি 12-15 জন সুক্লাইৰ পৰা কৰিছে বিশেষকৈ পোৰ্টফলিঅ' হোল্ডাৰ কোনো ভোটাৰ্স নহয় পোৰ্টফলিঅ' হোল্ডাৰ 12 জনে কৰিছে আৰু কিমান কৰিব ভৱিষ্যতে আপোনাৰ ভৱিষ্যত সময়ে ক'ব মই বিশেষ নকওঁ
সময় ক'ব আজি এই পৰিস্থিতি আহিছে সময় কৈছে আৰু ভৱিষ্যতলৈ সময় ক'ব বুলি ভাবিছো ধন্যবাদ नैरोजा 25 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुनगोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पीकिंग इनभाइरनमेंट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन